शपथ ग्रहण लानाय जाबाय जेरैबायदि हाग्रामा सारजों बीटीसी इलेक्शन देरहाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव डीएमनि मोनसे सोरखौ होनो सोरखौ होया बिनि रायलायनाय समाव जों फानिराम ब्रह्म आरो आं सानैनि गेजेराव हाग्रामा सारा रायलायदों आरो जबान होदों डीएम 6 मास होनानै बिथांखौ एमएलए आव दैथायहरगोन बिनि उनाव नोंखौ आं ईएम होगोन बेखौनो बिथाङा सारा दिनै बुंदों आरो जेरैबायदि खोथा बुंबाय बेबायदिनो दिनै बास्तबआव नोंथांमोना नुनो मोनबाय आरो आङो सारखौ जोबोद धन्यबाद होदों हाजार हाजार धन्यबाद होदों हाग्रामा महिलारी सारखौ जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आरो भारतबर्षनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारखौ जितु जोङो एनडिए आव दङ हिसाबै आङो साबायखर होदों आरो रायजोनि आशीर्बाद ब्लेसिं जाहाथे सैथोयै आरो नंगौयै बयखौबो गोजोन होनानै जाहाथे आङो खामानि मावलांनो हायो बीटीसी ओनसोलनि थाखाय सब जातिनि थाखाय सब धोरोमारिफोरनि थाखाय आङो मोजां मेगनै बयखौबो समान मेगनै नायनानै खामानि मावलांनो हायो आङो बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायदों आरो आङो आशीर्बाद बिदों डिपार्टमेन्टआ जेरै दं बिदिनो सिगांनि जि मानगोनां डीएम फानिराम ब्रह्मनाव दङ बेखौनो नायगासिनो दा नायगोन जिहेतु स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय गोख्रों मोनसे बिथोन हरनाय जादों बीटीसीआव हाग्रा बिफान जितु खाजोना बा बिदि गुबुन बिथिङाव आयेन बेरेखायै फसंनाय मिलनि सायाव गोख्रों राहा लानांगौ होननानै नोंथाङा बेफोरखौ आङो अफिसाव जिरायथ'वाखै अफिसाव जिरायनायनि उनाव आङो अफिसारफोरजों रायलायनानै बबेया लिगेल दं बबेया इलिगेल दं बेफोरखौ गासैबो नायबिजिरनानै जेरैबायदि जोंनि आसाम सरकार एनडिए सरकार आरो हाग्रामा जोंनि सारनि सरकार आरो हाग्रामा सारा जेखौ सैथोखौ लुबैयो बीटीसी गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट जेरै सैथोखौ लुबैयो बेबायदिनो रावनिबो जाहाथे एफेक्ट जायालासिनो गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ रैखाथि होनो हायो आरो रेभिनिउखौ बारायहोनो हायो बेखौ आङो नोजोर बोनानै आरो सैथोयै खामानि मावलांनो थाखाय आङो आसा खालामबाय आरो जाहाथे आं मोजाङै मावलांनो हायो बेखौनो आङो भरसा खालामदों फरेस्ट डिपार्टमेन्टनि इन्टारभिउआ खम समनि गेजेराव जानो थांगासिनो बेखौनो आं दहाय बुंबाय गासिबो दासिमाव आङो सियार आरो टेबोलाव जिरायाखै सियाराव जिरायाखै समजों लोगोसे बेफोर मा जानानै दं बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव मा जानानै दं दासिमाव मोनबेसे साख्रि ओंखारदों मा साख्रि ओंखारदों बबेयाव मा जादों जायाखै बेखौ आंहा अफिसारफोरजों रायलायनांगौनि आं बुजिनानै लानांगौनि सम दङ गासैबो खोथाखौ आं दिनै फिर मोनसेनिफ्राय मोनसे बुंजोबनो हाया जाहाथे गासैबो सुस्थ' हिसाबै थाङो बे सुस्थ' हिसाबै थांनायखौनो आङो आसा खालामनानै मावलांनो थाखाय आरो जाहाथे जोंनि बीटीसी गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे बदनाम जाया बेखौ आङो आसा खालामो।